सफैबाय जों मोनसे जायगायाव लोगोफोर नै मानसिफोरा नायदो ज'नो गारियानो एखेबारे बरियानो बे दखानाव साहा लोंदों नायदो नै दखानाव साहा लोंदों सोरांबाय 6टा जाबाय दा 6टानिफ्राय सालायगोन जोङो टटेलि 6 घन्टा सालायबावनोसै 40 मिनिट सालायनानै गारिखौ रेस्ट होबावनोसै दा नायदो नै सफैबायलै लोगोफोर नै हटेलाव ओंखाम जानो नागिरदों दा इयाव हटेलाव बरियानो नै नायदो लोगोफोर जायगाया मोजां जादों मोजां जायगा लोगोफोरनो दंफां लाइफां
कफि फिथाइ दै लोगोफोर बियो नायलां नै जा बरियाखा कफि बेखौ बोरै गायोलै ओइ गोजा गोजा मोनबायथ' ना कृष्ण गोजा गोजा मोनबायथ' ओरैनो ओमफ्राय बे दंफांखौ सेस गाखोनासो दानखोना माखो बा माबायदि मावोलै बिसोरो हा कोनটো दुबि दंफांनि नामा फाइन ट्री নহয় না এইটো ফাইন ট্রি গছ নহয় না এইটো फरेस्ट रिजार्भ थांगोन नोंथां लोगोफोर बे आंनि भिलेज ब्लगाव नायनाय दंफां लाइफांफोरखौ नुदोंना बे गलमरिसनि दंफां ओमफ्राय बे गाहाय गाहाय साफात दंफां बायदि नुदोंना बे माबासो कफि जों कफि पाउडार लोङोना बायनानै साहा कफि बेनि बेगरसो बियो बेनि बिफांसो बियो नै बिसोर गासिबो नुनाय माने कफि फिथाइ गोजा बियो बरियायैनो लामाफोरखौ नायदो नै बोरै बोरै बबे बबे लामाजों लानानै फैखो फात्ता गैया लकेसनासो मोनथिगौ न'फोरा नायदो दालिमफोरा बिराद फिथाइ थादोलै बिबार बारदों आंना हेलमेटआ गिदिरद्राय जाबायलै दगि नै बिराद बरिया बरिया जायगालै बिसोरो बा इन्ट्रेस्ट खाथार आरोना जायगाया बुंजाखाया बारा आगदाथिं थांनांगौ जाहैबाय गामि एरियाजोंसो हाबबोबाय आरोना जों दा एखेबारे आउट अफ सिटि होननानै बुङो बेखौ आउट अफ सिटि थ' बेनो थ'बाय था आउट अफ सिटि केरेला बायदिसो मोनफैबाय जायगाखौ नायदो नै अन्थाइ दाननानै दोननायफोरखौ न' बानायदों बा थांगोन र' उनथिंजायसो फैदोंना बियो थांबाय थानो बेखौ ओरैनिफ्रायबो फैदों नै सेस बे कफि माबा गोजा बागान गोजा थांबाबो जासिलै माखौथो दिद बुबाय थाखो जोंलाय लामा हगारखादों माथो साइडआव बरिया कफि बागान गोजा जायगाया नायथावथावथारलै बिराद बरिया थान्दानो जा मोजां जायगाया जों थांगोन दा बादाम फेक्टरियाव आरोना ओमफ्राय माबानि माथो केरेला हाजो बायदिसो जाफैबाय जायगायालाय बिदिसो लामाया नायदो गावलिया लामा बेखौ हगारहरग्रोदोलै थांग्रोथोंसै बियो गारि फैदों हनै गारि बरियानो आरोना बे जायगाया लोगोफोर आंनि बे भिलेज ब्लग अजय चेनेलखौ होमब्ला एसेयावनो दोनथ'नोसै दै लोगोफोर बाय लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ साबस्क्राइब लाइक शेयार खालायनो दाबावसै बे भिडिअखौ दोनबाय बाय